हेलो गाइस नोंथांमोनखौ आंनि नबमि नार्जारि यूट्यूब चेनेलाव बरायनाय जाबाय। नोंथांमोननो आं दिनै जोंहानि मैगं बारिखौ देखायनो आखायाव लादों। मैगं बारि आरो लोगोसे जोंहानि हांसो फार्मखौ देखायगोन। हांसोखौ बैनो जोंहानि मैगं बारिया। नोंथांमोना नायनो इन्टारेस्टिंबा नायलांबानो जाबाय। बिबार बादि नोंनि समायना महराव बिबार बादि नोंनि समायना महराव बाहायनोसो गोसो जासै होगोना सना नों बाहोनो बादि नोंनि सोलेराव बिबार बादि नोंनि सोलेराव बिबार बादि नोंनि समायना महराव दा आङो नोंथांमोननो हांसोखौ देखायनो लांसै। जोंहानि हांसोखौ फानबाय, फानगासिनो दङ। नोंथांमोनाबो लांनोबा लांफैनो हागोन। नोंथांमोना हांसोखौ नायनो हागोन दिनै। नै बेनो हांसो फारामा। आं सिगाङावबो देखायखांबायमोन नोंथांमोननो, बेनिफ्राय दिनै ओरैनो देखायबावबाय आरोना। बैथिंजाय दंजोबो हांसोफोरा, बैनो। हांसोखौ फानबायानो, फानगासिनो दङ आरो। नोंथांमोना हांसो नांगौबा लांफैनो हागोन। गामियारि सिखोला नों खानाया रुंबांबां फागोला गोसोआ जायो सोंहां माहां बबेनि जाखो मुङाबा माथो बबेयाव थांनो नोङो खालामना गोसोखौ आंनि फागोला नोङो खालामना गोसोखौ आंनि फागोला Anni
रेगे रेगां फासोराजों खानायनि गाबजों मिनिखैरो मिनिनायजों गुस्थिनि फावजों